खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। सासे सानै नङा सा 19नि गोथै देहाखौ बोखांनो हाबाय आरो सा 50निफ्राय सा 100 सुबुं थैनायनि सन्देह। जोंनि सा सानजा भारत मेघालय रायजोआव जादों गिख्रंथाव जाब्रबथाय। मेघालयआव आयेन बेरेखा खैला जावनाया गोलाव समनिफ्रायनो जाबोगासिनो दङ आरो आयेन बेरेखा खैला जावनायनि थाखाय गोबां खैला खुनियाव जाब्रबथाय जानानै मावसुमाफोरा जिउ खोमानोबो गोनां जाबोदों। मेघालय सरकारा आयेन बेरेखा खैला जावनायखौ बन्द खालामनो थाखाय बुंथिबोदों बा खोथा होबोदों, नाथाय आयेन बेरेखा खैला जावनायखौदि मेघालय सरकारा बन्द खालामनो हायाखै बेनि मोनसे गेदेर फोरमान आरो आयेन बेरेखा खैला जावनायनि जाहोनाव फिन गेदेर जाब्रबथाय। मेघालयनि सानजा जयन्तिया हिल्स जिल्लायाव थानाय थांस्काई ओनसोलाव गोलाव समनिफ्रायनो आयेन बेरेखा खैला जावनाय जाबोगासिनो दंमोन। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला आयेन बेरेखा खैला जावनो थाखायनो डायनामाइट एक्सप्ल'जन बा बेफ्रुहोग्राखौ बाहायनाय जादोंमोन, नाथाय जोबोद गोख्रों जानायनि थाखाय बा बेफ्रुग्राया जोबोद गोख्रों जानायनि थाखाय खाथि खालायाव थानाय खैला जावग्रायावबो मावग्लुंहैदों आरो होसिनदों आरो सिङावनो खामथार जानो गोनां जादों। गोबां मावसुमाफ्रानो फबसिन जानो गोनां जादों। एसडीआरएफ आरो एनडीआरएफआ फैनानै रैखा खालामनायनि हाबाखौ मावफैदों। दासिम सा 19 सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हाबाय आरो थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ। सा 50निफ्राय सा 100सिमहालागैबो सौहैनो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। मानोना खैला खुनि सिङाव साबेसे मावसुमाफोर हाबहैनानै दंमोन बे दासिमबो रोखा जायाखै होननानै फोरमायथिदों। जाथायखौ लानानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा दुखु मोननाय फोरमायथिदों आरो पीएम अफिसनिफ्राय जिउ खोमानांनाय नखरनो 2 लाख रां आरो जोखोम जानांनाय सोद्रोमाफोरनो 50,000 रां होनो थाखाय फोसावदों। आसामनि थाखाय गेदेर गोग्गाथाव आरो मोनसे गोदान जारिमिन। 7 बोसोर बैसोनि किउचेंहान पुकन बिथाङा जारिमिन सोरजिदों। बिथाङा मुम्बाइनि साखाथियाव थानाय एलिफेन्टा आइलेन्डनिफ्राय लानानै गेटवे अफ इन्डियासिम गासै 13 किल'मिटार जानथाइखौ सानस्रिदों। 3 घन्टा 29 मिनिटआव 13 किल'मिटार जानथाइखौ सानस्रिनानै रेकर्ड बानायदों बिथाङा। एलिफेन्टा आइलेन्डनिफ्राय लानानै गेटवे अफ इन्डियासिम सानस्रिनानै बिथाङा रेकर्ड खालामनो हाबाय। बुहुमनि उन्दैसिन जाय एलिफेन्टा आइलेन्डनिफ्राय गेटवे अफ इन्डियासिम सानस्रिनाय बिथाङा बे रेकर्डखौ लाखिनो हाबाय। लोगोसेनो आरबियान लैथोआव सानस्रिनाय सा सानजा भारतनि गिबिसिन आइजो सानस्रिग्राबो जानो हाबाय। गुवाहाटीआव थानाय डक्टर जाकिर हुसैन एक्वेटिक कमप्लेक्स आरो अर्जुन भगेश्वर बरुवा स्पर्ट्स कमप्लेक्सआव कच बाबुल गुरुंनि सिङाव ट्रेनिं लादोंमोन बिथाङा। फांसिनि साजा फोसावजानाय एनडीएबीनि सोद्रोमाफोरा साफानि उनाव साफा उदां अख्राङाव फैदों। एनडीएबीनि सोद्रोमा अजय बसुमतारिया उदां अख्राङाव फैनायनि उनाव फिन आरोबाव बिष्णु नार्जारी उफ्रा मुं एन बेरेमा बिथाङा उदां अख्राङाव फैनो हाबाय। 11 बोसोर जोबथेसालियाव दंमोन बिथाङा। एनआईए केसआव नांनानै जोबथेसालियाव थांनाय 11 बोसोरनिफ्रायनो थाबोदोंमोन। दा उदां अख्राङाव फैनो हानायखौ लानानै नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे बाय बाहागि आरो गामिनि रायजो राजाफोर लोगोसे एनडीएबी सोद्रोमाफोरनि गेजेराव मैखोमैनो रंजानाय। सासे दावहारुवा दावहायाव देरहानानै न'फारसे गिदिंबोफिनोबा जेरैबायदि रंजानायनि थासारि, जेरैबायदि बरायनाय, थिग बेबायदिनो रंजा बाजा दामनाय देनाय जै होनायनि गेजेरजों गाजा गोमजायै बरायदों बिष्णु नार्जारी बिथांखौ। गोलाव बोसोर जोबथेसालियाव थानायनि उनाव उदां अख्राङाव फैफिननो हानायखौ लानानै गोजोननाय फोरमायथिदों बिमाया मेगनाव मोदै लानानै रायजो राजाफोरनिसिम आरो जायफोर बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायाव मदद होदों बिथांमोननिसिम साबायखर बावदों। फोरमायथिनो गोनांदि थांनाय 2018 मायथाइयाव एनआईए कर्टआ 2 एनडीएबीनि हेंथा फांसिनि साजा आरो 2 एनडीएबीनि हेंथा जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजाखौ फोसावदोंमोन। बिथांमोननिया गोलाव बोसोरसिम हियारिं जायाखैमोन। थांनाय 2025 मायथाइनि नभेम्बर दानावसो हियारिंआ जादों आरो 8 डिसेम्बराव हियारिंआ जोबदों, जेराव एनआईएआ 4नि सायाव फोसावनाय साजाया गोरोन्थि होनानै गुवाहाटी हाइकर्टआ 30 डिसेम्बराव रायखौ होदों। बे लेखायैनो एनआईए केसआव गोग्लैनाय एनडीएबीफोरा साफानि उनाव साफा उदां अख्राङाव फैनो हादों। बाटासिपुर कलेजाव सिखावा खावनानै लांबाय कम्पिउटार, लेपटप, गोनां मुवा बेसादफोरखौ। जाथायखौ नायबिजिरनो आरो दायनिगिरिखौ हमनो थाखाय पुलिस बिफाननो खौरां होनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों बाटासिपुर कलेजनिफ्राय। फोरमायथिनाय बायदिब्ला सिखावा फैनानै
डेस्कटप, लेपटप, प्रिन्टार, UPS बायदिखौ खावनानै लानानै थांदों। अफिसाव बाहायनाय कम्पिउटारनि हार्ड डिस्क, लेपटप बायदि गोनांफोरखौ बासिनानै लानानै थांदों। बेनिखायनो सिखावआ सोरबा दुथां मानसि ना सिखाव बेखौ हमनो हानाय जायाखै, नङाबा सोरबा गोरों मानसिबो जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। जुथा गाननाय, साइकेल नारनायनि सिनखौबो हमनो हादों होननानै फोरमायथिदों। बेफोर गासैखौबो पुलिसनो मिथिहोनाय जाबाय होननानै फोरमायथियो कलेजनिफ्राय। गिख्रंथाव आरो सांग्रां जानानै थानाया गाहाम। हादरनि राजथावनि दिल्लीयाव बे 2026 मायथाइनि 1 जानुवारिनिफ्राय लानानै 15 जानुवारिसिमनि गेजेरावनो 807 सुबुङा गोमादों। 807 सुबुंनि मादाव 509आनो आइजो आरो सिख्लाफोर आरो 297 सुबुंफ्रा उन्दै गथ'साफोर। 807 गोमानायनि मादाव 235खौल' खौरां मोननायखौ रिपर्टआव मोन्दों बा दिल्ली पुलिसनि रिपर्टनि बायदिब्ला 807 गोमानायनि मादाव 235निखौल' खौरां मोन्दों, नाथाय 572नियानो दासिमबो जेबो खौरां गैया। रायजो सभायाव आम आदमी पार्टीनि MP बिथाङा बेनि सायाव सोंथिबो खालामदों, जायनाखि हादरावनो मानसि गोमानायनि सुबुं अनजिमाया बांनायनिफ्राय बांदों बेखौ लानानै रायजो सभायाव आम आदमी पार्टीनि MPआ सोंथि खालामदोंमोन। दिल्ली पुलिसनि RTIनि बायदिब्ला थांनाय 2023 मायथाइयाव दिल्लीयाव बोसोरसेयाव 6000 सुबुङा गोमादोंमोन। बेखौ नायोब्ला सानफ्रोमबो 17 सुबुंफ्रा दिल्लीनिफ्राय गोमादोंमोन आरो मोनफ्रोमबो 1 घन्टायावनो सासे गथ' बा सुबुङा गोमादों बे बोसोराव होननानै रिपर्टखौ होयो बिथाङा। NCRBनि बायदिब्ला हादराव थांनाय 2022 मायथाइयाव बोसोरसेयावनो 83,350 सुबुङा गोमादों। बेनि सायाव सरकारा मा राहा लागोन बेखौ लानानै सोंथि खालामदों रायजो सभायावबो। गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव गान्जा साप्लाइ खालामनायनि दायाव साफानि उनाव साफा पुलिसखौ हमदों। थांनाय साननैसो सिगांसो आसाम पुलिसाव 4th बेटालियनाव मावनाय पुलिस कनकन बरा आरो देबजित दास बिसोर सानैखौ हमदोंमोन। बेनि उनाव सोंनाय फिनाय लानानै दा गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनि सुप्रिन्टेन्डेन्टखौबो एरेस्ट खालामबाय बशिष्ठ पुलिसा। गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनि सुप्रिन्टेन्डेन्ट देबकमल बराखौ दा एरेस्ट खालामबाय बशिष्ठ पुलिसा। जोबथेसालिनि सिङावनो गान्जा साप्लाइ खालामनायनि हाबाखौ मावबोबाय थादोंमोन बिथांमोनहा। बेखौ सेन्ट्रेल जेलनि अथरिटिया मिथिनो मोननायनि उनाव बेनि हेंथा केस रेजिस्टार खालामदोंमोन। बेनि उनावनो सेबनानै कनकन बरा आरो देबजित दासखौ हमदोंमोन। दा बिसोरनाव सोंनाय फिनाय लानानै गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिनो सुप्रिन्टेन्डेन्टखौबो एरेस्ट खालामबाय। अपारेशन जाखांबायना? जाखांबाय। ओमफ्राय दा माबायदि नुखो? सिगां मोजां नुदों, मोजां नुजोब्बायना? सिगांथ' नुवाखैमोन ना? नुवाखै आं इसेबो दासो। औ, नों दा माबायदि मोनदों बेखौ खिन्थाबाय। मोजां सान्थियाव। दाथ' नुजोब्बायना? बेल'सै। सिगांथ' नुदोंना नुवाखैमोनलाय? नुवाखै। दानि नोंसिनि महरखौ नुवाखै आं। दा नुबाय। मोननैबोथ' नुवामोन ना? नोंसिनि महरखौ दा नुजोब्बाय आं। अ, दाथ' मोजां नुबायना? ओमफ्राय दा थैनोबासो दे। नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन। गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव। लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ पेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आश्राफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास। बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन। थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव। फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।